खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हा गिसिखानायनि जाहोनाव लामदिं बदरपुर रेल सिबिथाया हेंथा सोमजिदों। अपारेशन सिन्धु इराननिफ्राय सा 219 आरो इजराइलनिफ्राय सा 160 भारतारि नोगोरारिफोरा दिल्लीयाव सफैबाय। इरान इजराइल दाङाबाजिया थावनि हाथाइखौ गोहोम खोख्लैदों, नाथाय भारतआ रैखाथि गोनां फोरमायदों सर्बानन्द सन'वाल। 4 नं जुमदुवार बियाबाव बिपिएफ दोलोनि जयनिं हाबाफारि। गुटखा जानानै सासे पुलिस अफिसारा अबथिरायै रुंसारि जादों। गोबां अखा आरो हा गिसिखानायजों हाफ्लं सिलचर फोनांजाब लामाया हान्था मेलायाव हेंथा सोमजिदों। बिटिआरआव गोदानै थिसनजानाय गं 80 गामिफोरनि सिमा थि खालामनाय बिथोनखौ रायजो बेंगिरिया गनायथि होबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। निउ हाफ्लं आरो जाथिंगा लामपुरनि गेजेराव रेलवे ट्रेकआव हा गिसिखानायनि जाउनाव समबारनि मोनाबिलियाव आसामनि गोनांथार लामदिं बदरपुर हाजो खोन्दोआव रेल सिबिथायखौ दोनथ'नाय जादों। बे हेंथानि जाहोनाव बराक सेरफां आरो गुबुन सा-सानजा रायजोफोराव थांलाय फैलाय खालामग्रा ट्रेनफोरखौ दोनथ'नाय जादों, जायनि जाहोनाव दावबायारिफोरनि सायाव गाज्रि गोहोम खोख्लैदों। सा-सानजा सीमा रेलवेनि बिबुंथि बायदिब्ला बे जाथाया भारतारि हायुङारि राजा लामायाव लामा फाहामथायनि थाखाय गोरोन्थियै लुनाय खामानिनि जाहोनाव जादों। एनएफआरआ फोरमायथिनाय बायदिब्ला लामानि खामानि मावनाय समाव गाहायथिं थोंजोङै सरख्लायनायनि जाहोनाव हा आरो दैया रेलवे ट्रेकफोराव गोग्लैफैदों, जाहोनाव एनएफआरआ बे लामायाव ट्रेन सिबिथायफोरखौ बन्द खालामनांदों। बराक सेरफांजों लोगोसे आथिखालाव त्रिपुरा, मिजोराम आरो मणिपुरसिम थांनाय गोबां दावबायारि ट्रेनफोरखौ केन्सेल खालामनांदों रेल बिफाना। बेफोरनि गेजेराव गुवाहाटी सिलचर एक्सप्रेस, रङिया सिलचर एक्सप्रेस, गुवाहाटी दुलापसेरा एक्सप्रेस, सिलचर रङिया एक्सप्रेस। भारतनि बायजोआरि बिफाना रोखा खालामनाय बायदिब्ला सोरखारनि सोलिबाय थानाय अपारेशन सिन्धुनि बाहागो महरै गासै सा 380 भारतारि नोगोरारिफोरखौ दिल्लीसिम लाबोफिननो हाबावबाय। इराननिफ्राय सा 219 आरो इजराइलनिफ्राय सा 160 भारतारि नोगोरारिफोरखौ मंगलबाराव रैखाथियै गोदान दिल्लीसिम लाबोनो हादों होननानै रोखा खालामदों बायजोआरि मन्त्रालय बिफाना। आथिखालाव सोलिफुबाय थानाय इजराइल आरो इराननि दावहानि गेजेराव भारतआ इराननिफ्राय सा 2295 नोगोरारिफोरखौ जाफुंसारै लाबोफिननो हादों। इजराइलाव थाहैनाय भारतारिफोरखौ मंगलबारनि फुङाव अम्माननिफ्राय सा 160 खौ गोदान दिल्लीयाव जाफुंसारै लाबोनो हादों। बेनि अनगायैबो सा 292 भारतारि नोगोरारिफोरखौ मोनसे जर'खा बिरखंजों इराननिफ्राय लाबोनो हादों। 24 जुन मंगलबारनि 3:30 रिंगायाव गोदान दिल्लीयाव सफैदों। आथिखालाव गासै सा 2295 भारतारि नोगोरारिफोरा दा इराननिफ्राय फैफिननो हाबाय। बायजोआरि मन्त्रालया बुंबावदों दि अपारेशन सिन्धुनि इजराइल खोन्दोआ 23 जुनावसो जागायजेन्दोंमोन। दासिमाव इजराइलनिफ्राय 160 भारतारि नोगोरारिफोरनि गिबि हानजाखौ जाफुंसारै न'आव लाबोनो हाबाय। दिनै रैखाथियै गोदान दिल्ली सफैदों। इजराइलनिफ्राय लाबोजानाय 160 भारतारि नोगोरारिफोरनि गिबि हानजाखौ बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायदों बायजोआरि रायजो मन्थ्रि पवित्र मार्केरिटाया। अपारेशन सिन्धुनि जोहै दासिमाव गासै 2496 नोगोरारिफोरा रैखाथियै गावनि नखर हादराव सौफैनो हाबाय होननानै बुंबावदों मन्थ्रि मार्केरिटाया। आथिखालाव इजराइल इरान दावहाया सोलिबाय थानाय आरो इउएसनि बमा बेफ्रुनायनि जाहोनाव गोथां थावनि बेसेना बांदों। इराना हरमुज लामाखौ बन्द खालामनो लानायनि उनावनो बे जेंनाया सोमजिदों। शिपिं आरो दै लामा मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ बुंदों दि भारतआव गोथां थाव लाबोनाया सोलिबाय थागोन। अदेबानि बे बिथिङाव गोथां थावनि बेसेनफोरा
एसे बांनो हागौ होननानै सर्बानन्दआ इंगित होदों। हरमुजनि लामाया फारसी गाल्फ आरो गाल्फ अफ अमानखौ फोनांजाबो, जाय आरब लैथोआव फोनांजाबहोयो। इरान, सऊदी आरब आरो UAE बायदि हादोरफोरा मैखोम थाव दिहुनग्रा लैथोआरि लामानि थाखाय इरान इजराइल दाङाबाजिया थावनि हाथायाव गाज्रि गोहोम खोख्लैगासिनो दङ। फैबाय थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिसायख'थिनि सिगां मोनसे मख'जाथाव राजखान्थियारि हाबाफारि 4 नं जमदुवार बियाबाव BPF दोलोनि मास जयनिं हाबाफारि खुंफुंनाय जायो। बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्टनि बानजायनायाव दिनै खासियाबारिनि BPF ब्लक मावख'आव मोनसे गिदिर जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियाव 4 नं जमदुवार बियाबनि BPFनि थांखिजानाय बिजाथि विलियाम नार्जारिया बाहागो लादोंमोन। इउनाइटेड पिपल पार्टी लिबारेल, भारतीय जनता पार्टी आरो भारतारि माहारियारि कंग्रेसजों लोगोसेनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि गासै 150 मावथि सोद्रोमाफोरा बे हाबाफारियाव मावख'आरि महरै BPFआव हाबदों। गोदानै हाबफैनाय सोद्रोमाफोरा BPFनि फारसे गोख्रों रादाय होनायखौ फोरमायो आरो फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव विलियाम नार्जारिनि देरहानायखौ रैखाथि होनो थाखाय गोसो होनानै खामानि मावगोन होननानै खोथा होयो। बिथांमोनहा गोख्रोङै बुंदों दि BPFआव हाबनायनि बिथांमोननि थिरांथाया रोखा आरो बिसोरो जायखिजाया थासारियाव गावसोरनि सिगांनि दोलोफोराव फैफिननाय नङा। राजखान्थियारि सोलायनायखौ CEM प्रमद बर' दैदेननाय आथिखालनि BTC सोरखारनि सायाव रायजो राजानि गोजोननाय गैयैखौ दिन्थिनाय महरै नायनाय जायो। समाजनि सोद्रोमाफोर, गुबैयै 4 नं जमदुवार बियाबाव दानि MLA जिरन नार्जारि दङब्लाबो ओनसोलाव जौगानो हायैयाव रागा जोंनाय दिन्थिदों। विलियाम नार्जारिनि मददआ बांनायजों लोगोसेनो जमदुवारनि थागिबिफोरा BPFनि बिजाथिखौ मदद होनो थाखाय खौसे जागासिनो दङ। फैबाय थानाय बिसायख'थियाव गावनि बिसायख'थिखौ गोबां फारागथिजों देरहासार जानो थांखि लादों। काछार जिल्लायाव गुटखा जानानै अबथिरा रुंसारि जादों सासे पुलिस अफिसारा। गुटखा जानानै अबथिरा रुंसारि जानाय पुलिस अफिसारा सुरजित देखा। सुरजितआ काछारनि बिहारा पुलिस आउटपस्टनि इनचार्ज एबा आइसिमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला गुटखाखौ पेकेटनिफ्राय खुगायाव लुहरनाय समावनो गोदोनायाव थाबथायो आरो सुरजितआ गावनि क्वार्टारावनो बेहुस जायो। बबेखानि माखासे समनि उनाव आउटपस्टनि स्टाफ आरो जायगानि सुबुंफ्रा दरजा बुखावनानै सुरजित देखाखौ बोखाङो आरो हुस गैयै हालोदाव देहा फाहामसालियाव लानानै थाङो। गोब्राब हालोदनि थाखाय उननि समाव सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरो। नाथाय देहा फाहामसालियाव सौहैनाय लोगो लोगोनो आइसि सुरजित देखाया जोबथा हां लायो। गुटखा जानानै अबथिरा जिउ गोमानाय पुलिस अफिसार सुरजित देखानि न'आ कमलपुरनि तिगुनपारायाव होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला बिहारा आउटपस्टनि आइसि सुरजित देखाखौ गले गले फन खालामनायनि उनावबो फिननाय मोनैयाव सासे स्टाफआ नागिरनानै क्वार्टाराव थांदोंमोन आरो हुस गैयै हालोदाव सुरजितखौ लोगो मोनहैयो। गोबां अखा आरो हा गिसिखानायनि जाहोनाव हाफ्लं आरो सिलचरनि गेजेराव थानाय फोनांजाबनाय लामायाव थांनाय सानबासोनिफ्राय हान्था मेलानि थाखाय ओनसोलाव गोबां हेंथा नुजाथिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला जाथिंगा हराङाजाव ओनसोलनि अखा हादैया लामाजों बोहैलांखारनायनि जाहोनावनो बे जाथाया सोमजिदों। बेबायदि होबथानायनि जाहोनाव राजा लामायाव गोबाङैनो ट्राफिक जानायाव आगरतला, मिजोराम, सिलचर आरो हाफ्लंनि फारसेथिं हान्थिनाय गोबां अनजिमानि ट्राकफोरा लामायाव नांथानानै थानांदों। गुबैयै बे जाथायाव दासान्दि लामदिं अरनारि ओनसोलाव ट्राक ड्राइभारफोरा खाथि खाला दखान गैयैनि जाहोनाव लोंग्रा दै, जानाय आदारनि थाखाय जुजिनांगासिनो दङ। बेनि अनगायैबो गुबुन जायगानिफ्राय दैथायहरनाय गोथां मैगं थाइगं बायदिफ्रा लासैनो गाज्रि जाबोनायखौ नुनो मोनदों। बेनि थाखाय थाबथानानै थानाय गारिनि सालायगिरिफ्रा गावसोरनि सोलिगासिनो थानाय गाज्रि थासारिखौ सहाय खालामनो सोरखारखौ खावलायदों।
बावैसो बिटिआरआव गोदानै सरजाबजानाय गं 81 गामिफोरनि सिमा थि खालामनायनि बिथोनखौ अफिसियेलि गनायथि होबाय रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ। पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाना जारि खालामनाय बिथोनाव बाहागोआरि बियाबजों सावरायनाय आरो रायजो राजानि बानबुंथि लानायनि उनाव रायजो बेंगिरिया बे बिथोनखौ होदों। बिटिआरआव गं 81 गामि सोनाय बाथ्राखौ सिगाङाव बड'लेण्ड वेलफेयार बिफाना गुबुन गुबुन फोसावनायनि गेजेरजों फोसावदोंमोन। मख'नो गोनांदि 2004 मायथाइनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आयेननि 3 साब क्लज 2 खान्थि बायदियै सोरखारा अजद आरो सुबुरुननि थाखाय सिमा थि खालामनायनि ड्राफ्ट फोसावनाय जादोंमोन। अदालगुरि, तामुलपुर, बाक्सा, सनितपुर, नलबारि, दरं आरो बिश्वनाथ जिल्लानि जिल्ला बेंगिरिखौ सुबुरुन बुथुमनो थाखाय राजखान्थि हान्जाफोर, नोगोरारि समाजनि आफादफोर आरो रायजोफोरजों जगाजग खालामनो थाखाय बिथोन होनाय जादों। आसाम सोरखारनि पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाननि एडिशनेल प्रिन्सिपाल सेक्रेटारि आइएएस डक्टर बि कल्याण चक्रवर्तीया समबारखालि बे बिथोनखौ फोसावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।